Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय अगेन आङो दिनैहाय नोंथांमोननो फुजानि दख'ना निउ कालेक्शनफोर जा रयेल बड' दख'नायावहाय दङ बेफोरखौहाय दिनैहाय आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन ओमफ्राय जिहेतु आंनि मेकआप आर्टिस्टआ नानि बसुमतारी बिथाङा आंनि मेकआपखौहाय अलरेडि कमप्लिट खालामखांनायनि उनावहाय नै दायो हेयारखौहाय बानायगासिनो हेयारखौहाय आङो एसे आलदा स्टाइल खालामनो होनना साननानै नै कार्लि खालामहोबाय आरोना स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जोंनिया खानाय बानायनाया रेडि जाबाय दिनैनि हेयार स्टाइलिस्टआव जोंना नै नानि बसुमतारी जादों मोखाङाव होनाङा जाबाय ओमफ्राय गस्लाखौलाय जाबाय इमान गोबाव देलायबाय देलायनाया थाबनो जायो सोरबा जाबाय दे मेगि हेयार होनदो मोनफैबाय नै जोंना बेयावनो शुटआ बेयावनो जागोन आरोना फट'शुटआ दिक्कियालाय दख'ना 셀렉션 खालामगासिनो 이래 많이 이불 이거 다 걸리는 내 bisa ikin udah guys नै दायो फार्स्टआवनो आङो येल्लो कालारनि बेसर बिबारनि ब्लाउज गानबाय ओमफ्रायहाय दख'नाया नै रेड कालारनि दायो सुटखौ लाग्रोनोसै natuk देखायग्रा एक्ट्रिसआनो इयो natuk देखायसिगोन natuk देखायग्रा एक्ट्रिसआनो dari kita masih ini ya ada malika udah ready लाखांबाय दायो ड्रेस चेन्ज खालामसै ओमफ्राय खिन्थु ब्लाउसआ बेनो थाथ'गोन आरोना हाबा जासिगोन बायदिसो मोनलाय लांबाय आंना खैना गोदान बायदि
Beda. Cái bisa dulu. Muncul ini angni masih banyak jepang saya. Itu ada yang kontra. Selamatnya masih gini di tengah hari. Training Betul. Betul ya. Naina ya, simpang sih naina di sana ya. Ini juga di sana. boleh bedang deh. Monitoring kitchen nih kan, baru ada tahu. Selamat. photoshootखौहाय आउटडोराव लानो लुगैयो खिन्थु बहुतटा दख'ना सोलायनांगौना बेनि थाखायनो जोङो इनडोरावनो लाबाय ओमफ्राय इनडोरावहाय जिहेतु बेयावहाय लाइटिं साइटिं दोंजोबखायोना बेनि थाखायनो गासैखौबो खोमसिसि खालामनानै लाखिनांगौ आरोना बेसना फट'ग्राफिया होमबासो मोजां जायोनो बेनि थाखाय ओमफ्राय आंहा भिडिअ'आवहाय मोजांखौनो नुला खोमसिसि नालाय नोंथांमोननो स्रां स्रांखौनो दिन्थिनो हाला आङो ओमफ्राय अखा हाबाय थादोंमोन आरोना बाहेराव होमबाबो जा गरम मोनदों आङो एसि थाबाबो एसियानो खामानि होआखै मिथिबायना जा गरम मोनखादों एसिल'जों खामानि होला बेखायनो कुलारखौबो खाथियावनो लाखाबाय आरोना एसे बारहावा लाबाय थान्दा मोनबाय ओमफ्रायहाय शुट लानो रेडि जाफिनबाय ओरैबायदि मेङो मा होनो आंनि लाइफखौ आंसो मिथिगौ आं बेसे स्ट्रागल खालामगासिनो सानसेयावनो 15टा 16टा दख'ना चेन्ज खालामनानै फट'शुट खालामबाबो जे आङो हेपि थानो नाजायो जिउआव मा दङ बेबायदिनोसै आरो लाइफआ नङा होमबा बयनिबो लाइफआ हार्ड जाखायो बयबो स्ट्रागल खालामखानाङो अब्लासो फिथाइखौ गोदै मोनजायो नङा होमबा
खानायखौ हगारनानै लाबाय थानो हालामोन आङो एसेबाबो खामानि होआखै होनबायना अखाबो हाबाय थादोंमोन बे दिना होमबाबो ओरैबायदि गरममोन बेखायनो आं खाखोना लाबाय ओमफ्रायहाय ब्लाउसानो मा होनबावनो आं हारसिं मेनेज खालामगनो हाला आङो नानियाबो बहुत हेल्प खालामदो देसुन दा नानि गैयाबा आंहा रावबानो गैया जानानै थासिगोन आरो माथो होनबावनो गोदान मडेल बरिया नुदों इदोंना मोथाङा आरो बांसिन समायना नुदों नै दायो खुलुमनायनि फट' लानानै लाखानोसै आरोना मानो होनना बुंबा आंहाथ' दायो मोनथाम मोनब्रैसो प्रग्राम दङ दुर्गा फुजानि सिगां नोंथांमोनखौहाय आङो लोगो मोनगोन आरो लोगोसे आङो आपडेटखौहाय होगोन जे बबे जायगायाव बबे डिस्ट्रिक्टनि बबे गामियाव थांगोन फुटबल गेमावहाय थांगोन आरोना आङो नोंथांमोनखौहाय लोगो मोनगोन आरो नोंथांमोनखौ लोगो हमनो थाखाय आं बिराद एक्साइटेड जाना दङ गाइस स' बेनि थाखायनो आङो फट'शुटखौहाय खालामनानै लाबाय खुलुमनायखौ स' डेट पस्टारावहाय होनो बिहरबा आं इजिलि हरनो हागोन आरो खुलुमबाय लोगोफोर खिरखि बिला खुलिदिले हलासिले सम्मान Video itu salah kompor. Akhirnya itu mau. Oh, itu mau. Dua kali ya itu di sini. नै जोंना आगै फट'ग्राफारा प्रनया नायनानै जोङो बिराद माबा-माबि डिसकास खालामखायो आरोना नायनानैहाय मोजां जायाखैबा जायाखै खावलायखौ बोरैबा नुदों माबा नुदों होननानै बिराद मिनिखायो आरोना सानैबो मिनिनायावथ' डेन्जारखा नालाय आं ऑरेंज कलरखौ जा मोजां नुखादों आरोना बे दख'नाखौहाय ओमफ्रायहाय नै दायो पिंक कलरनि बेबी पिंक कलरनि गानबाय माने एभ्रि दख'नायावहाय ब्लाउसखौ चेन्ज खालामबाय थानाया पसिबल नङा नालाय ओमफ्राय हेयार स्टाइलानो जा बा जुवेलरियानो जा आं गासिबो सेम दोनबाय आरोना ओमफ्रायहाय नैबेयावहाय आरो चेन्ज खालामलायबाय स' माबोरैहाय नुखो आरो बबे गांसे दख'नाखौहाय साबसिन नुदों नोंथांमोना सिगांनि बायदिनो नैबे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरबानो जाबाय आरो गोसोआव दंना बेफोर दख'नाफोरा गासिबो रयेल बड' दख'ना आरो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जुदि नोंथांमोना दखानावहाय फानगोन बा गाव गाननो थाखायबाबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आं अलरेडि डिटेल्सखौहाय होनानै होनाय दंखायो फन नाम्बारबो होनाय दंखायो नोंथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानैहाय स्क्रिनशट लानानैहाय अर्डार खालामनो हागोन आरो Bubur di lidah sendiri.